लोगोफोर आरो सिख्लाब di sini lo नोंसोर गासिखौबो बरायबाय नै जा कुसकाव थांनो गारि नेदों Tulis big lebar kibat. Finally Bismuri मोनफैबाय नोगोर सिखना जाहार बै लामायाव मोनफैबाय भारगाव एसे गोबाव नेदों भारगाव लाखिबाय सेरफांगुरि मोनफैबाय मन्दिरा साइसथार बोरायानो नुदों जा मोजां नुखादों कुसकाव एरिया कुसकाव एरिया ना कुसकाव एरिया मोना किदालाय थाबायगासिनो गारि गैजायाना फिरफिला गारिजों होलांगासिनो सान्दुं गोसाथार थाबायगासिनो गारि हमहैबावनांगौ बाजाराव बारनानै लेखा फरायनो aku gak tahu ini cowok kan cowok Cina kan ini akhirnya mission baji kayak ngapain kamu semua harus kayak kan ada kayak